एमएलए समस्तिनि इउपिपिएलनि बिजाथि आरो आंबो सासे भारतनि नोगोरारि महरै दिनै आसामाव थामथि खोलोबनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव गणतन्त्रखौ मान होनानै आंबो भ'टखौ होबाय आरो बे समस्तियाव आंनो इउपिपिएल दोलोनि बिजाथि दा आंनि सेन्टारा जाबाय 375 नं खाथुरिबारि एलपि स्कुल बे सेन्टाराव 90% रायजो राजाफ्रा आंजों मदद दङ इउपिपिएलजों मदद दङ आरो दिनै भ'ट होफैनानै मोनदांबाय साफ्रोम 33 नं बिजनि समस्तिनि भ'ट होग्रा रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौनो मदद होदों मानोना इउपिपिएलआ दासान्दि बिटिआरआव प्रमद बर'नि दैदेननायाव सरकार सोलिगासिनो दङ बेनिखायनो सरकार सालायबाय थानाय दोलो इउपिपिएलखौनो ट्रेक्टरनि सावगारियाव भ'ट होनानै मदद खालामदों बेनिखायनो भ'ट होनायनि उनाव आं मोनदांनो हाबाय जे 33 नं बिजनि समस्तियाव इउपिपिएलनि बिजाथि थामहिनबा आं देरहागोना 100% रोखा जाबाय।